खुलुमबाय लोगोफोर, दिनै नोंथांमोननि सिगाङाव आं चन्द्रयान 2 नि सोमोन्दै फंनैसो रायलायनो थाखाय बे भिडिअखौ खालामबाय। नोंथांमोना आबुङै मिथिनो थाखाय भिडिअखौ जोबजासिम नायलांदो, अब्लानो नोंथांमोना गासैखौबो मिथिगोन। बिदिब्ला फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। स' लेट्स गो। भिडिअखौ जागायनायनि सिगांनो जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै थां, लोगोसेनो खाथिनि बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला, जाहाथे आंनि गोदान लेटेस्ट भिडिअखौ नोंथाङा थाबैनो नटिफिकेसन मोननो हानाय बायदि। दानिया फैदो दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। स' लेट्स गो। चन्द्रयान 2, जाय भारतनि इसर' इन्डियान स्पेस रिसार्च अर्गानाइजेशनजों अखाफोराव नैथि खेब दैथायहरजानाय चन्द्रयान 2। बे चन्द्रयान 2 नि विक्रम लेन्डार, जायनि मुंखौ दोनदों विक्रम लेन्डार, बेयो गोमानानै दङमोन बा जोंनि बुहुमाव अखाफोरनिफ्राय कानेक्शना गैया जानानै दङमोन। दा बे खौरांखौ मोननानै सारा जोंनि भारतनि रायजोफ्रानो दुखु मोनदोंमोन। आरोबाव बेजों लोगोसे भारतनि अनगायैबो गुबुन गुबुन हादरफ्राबो गोबां दुखु मोननाय फोरमायदोंमोन। दायो बेखौ मोनफिनबाय होननानै इसर'नि गाहाय दैदेनगिरि डक्टर के. शिवानआ फोरमायो। नाथाय सफ्ट लेन्डिं जानांगौनि जायगायाव हार्ड लेन्डिं जानानै एसे उल्था जानानै दं होननानै फोरमायदों। बे उल्था जानानै थानायखौ थाबैनो मोजां खालामफिनगोन होननानै बिथांमोना फोरमायो। आरो बेजों लोगोसे विक्रम लेन्डारा सिगांनि बायदिनो बुहुमाव अखाफोरनि डाटाफोरखौ कालेक्शन खालामनानै हरफिनगोन बा सिगांनि बायदिनो खामानि मावफिनगोन होननानै इसर'नि साइन्टिस्ट दैदेनगिरि बिथांमोना फोरमायो।